बे YBY खौ दावराव जाग्राफ्रा आसलथे YBY आव हाबगोन ना हाबमाराखै बिसोरलाय बयबो मिन्थिखागौ बे एप्सआ सानसे खारनो हागौ होननानै गाव गावनि फैसा गारनानै मालाय खामायदों YBY खौ बन्द खालामनायनि सिगां YBY ल' नङा अनलाइननि गेमखौ बन्द खालामनायनि सिगां बै अफलाइननिखौ बन्द खालामग्रोलाया ओइ बाजारफोराव जान्जि मुन्दा होयो फुजा मेलायाव जान्जि मुन्दा होयो थास गेलेयो गामि गामि बेफोरखौ बन्द खालामग्रोना मा YBY नि डिटेल्स माबा KYC गैया जेबो अनारनि नाम गैया माबा कम्पानिनि जेबो माबा डिटेल्स गैया मा फोरमायनो नागिरदों नोंसोरलाय मालाय बेसेबां खामायगासिनो अनलाइनाव बेसेबां बेफोरबायदि फैसा खामायग्रा एप्स दङ बेफोरखौ बन्द खालामनो हागोन दे प्ले स्ट'रनि एप्सआनो जाबाय बेयाव फैसा खामायग्राया मा पकेटनिफ्राय होयो सानदों नामा सासेनिफ्राय लस खालामहोनानै सासेनो हरो प्ले स्ट'रनि एप्सफोरनाबो फैसानिया बे टाइगार VS